सानजारि नोगोरनि बैसागु बराय फोरबोआव जानाखि गोखा गोखै मैगं जानो गोनां बे गोखा गोखै मैगंखौ सायगासिनो दङ। गोबां बिबांनि गोखा गोखै मैगं गासै 101 मैगं 101 आइटेमनि मैगं बेखौ गोखा गोखै मैगं होननानै बुङो जायखौ बे मैगंखौ गाबोन माने संक्रान्ति बैसागुनि संक्रान्ति बे संक्रान्तियाव जोंनि बे सानजारि नोगोराव जानाय जायो। लोगोसेनो सानजारि नोगोरनि ओनसोलनिफ्राय बैसागु बरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव गासै जोंनि सानजारि नोगोरनि रायजो राजाफ्रा बे गोखा गोखै मैगंखौ जानो थाखाय आखायाव लानाय जादों। बेनिखायनो मानिकपुर गामिनिफ्राय बे गोखा गोखै मैगं खानाय बे बिबानखौ लानाय जादोंमोन। दिनै मानिकपुर गामिनि गासै आइजो माहारि लोगोसे रायजो राजाफ्रा गोखा गोखै मैगं बासिनाय बे हाबाफारिखौ खालामगासिनो दङ। मैगंखौ दिनै हास्लाबाबा गाबोन गावबा गाव न'आवनो सायनानै फुङाव जमा होनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो हायोबाथ' मोजांनि खोथा सायफुबाय थानाय समाव न'खरनि सोरबाफोर जुदि दङब्ला मैगंखौ सायनाय जोंनि जायगासिम होफैनो थाखाय खावलायबाय। आदि मामोन गोखा गोखै मैगं खानो फैदोंमोन मानिकपुर गामिनिफ्राय। जोंहा बोसोरफ्रोमबो बैसागुनि सानसे सिगां एबा संक्रान्ति खालि रायजोयैनो गोखा गोखै मैगं खायो। बे बोसोराव जोंहा जोंनि सानजारि नोगोरनिफ्राय जोंनि मानिकपुर गामियावनो मोनसे बैसागु बरायनाय हाबाफारिखौ लादों। बेनिखायनो बेसेबांबा गिदिर बिबान जोंनि मानिकपुर गामिनिफ्राय जों दा गोबां बुरजा हाजोआव गाखोनानै नैबे हाजोआव गाखोनानै जों मैगं खाबाय आरो मैगङा थागथियारि जाजोब्बाय। बे मैगंखौ जोङो गाबोन सानजारि नोगोरनि गासै रायजो राजाफोरखौ बे गोखा गोखै मैगंखौ खाहोगोन। दा जोङो खाखांनानै दसे सम जिरायदों बयबो। बैसागुआवथ' मिथिखायो जोंहा जानाय लोंनाया सोलिखायो आरो बेयो जोंहा बर'नि नेमखान्थि बायदि बे जोंनि ट्रेडिसनेलखा। नैबे जुमाय बिदै गोमो गोमो जालायनायबो लाबोदों। बेवहाय माखासे जाग्रा मुवाफोर लाबोदोंमोन बेखौ जाबाय। दा बेफोरखौ जोङो गारथारनोबो हाया, गारनांगौबो। अब्लाबो जोंहा बे मोनसे फोरबो हिसाबै जोङो फोरबोखौ फालिनायजों लोगोसे दैमा गुदियावनो मैगं खाखांनायनि उनाव गासिबो जमायै जोङो जिरायदों आरो सावरायलायदों। सावरायलायखांनायनि उनाव दा गाबोननि जानाखि जानो गोनां गोखा गोखै मैगं बेफोरखौ गासैखौबो जोङो सायहैनाय जासिगोन। बै गारियावनो जोङो गासै मैगं मैलाफोरखौ दोनजोबनाय जाबाय। अखाबो हादों ख्रिख्रिनो। नोंथांमोना नायदो बेसेबांबा बस्थाखि बस्था जोङो बेवहाय मैगं लादों। 101था मैगं खानाय जायो रायजोफोर। 101था 101 मैगं खानाय जायो। नै बेवहाय गासै गोखा गोखै मैगं गोजा। बेखौ अमा बेदरजों जागोन आरो जायफोर बिथांमोना अमा बेदर जाया बिथांमोननि थाखाय दाउजों बेखौ संनाय जायो। नै बेवहाय बे गारि ओरैजाय नैबेखौ होनो जोंहा अम्बे होननानै बुङो। अम्बे आरो बे आदुमब्रा आरोबाव बेवहाय गोबां खुंखा बायदिसिना गोबां गासै 101 मैगं जोङो हाजोआव खाफैदोंमोन आरो बे मैगंखौनो जों गाबोन रायजो राजाफोरनो जाहोगोन। गासै मैगं गोजा, गासै मैगं गोजा रायजोफोर। आंबो रायजो राजाफोरनि खानायजों लोगोसे नै बेवहाय एसे लादेरदों मैगंखौ। नै बेवहाय खुंखा मैगं दं आरो नैबे थाराय बिजौ दं आरो नैबे अम्बे मैगं आरो खिफि बेन्दों बायदि रोखोमनि मैगंफोर लानाय जादों बेवहाय। गासै 50था रोखोमनि आइटेमसोनि सामलावथि, बेनिफ्राय ओंखाम गोजां बायदिसिना रोखोमनि मानिमुनि बायदिसिना रोखोमनि मैगंफोर बेवहाय लादों। आङो एसे गासिखौबो बुथुमनानै लादों न'आव जानो थाखाय। अबे खाथ्रि बिबार, नै रायजोफोर बेखौ होनो खाथ्रि बिबार। बिराद समायना बे बैसागु बोथोराव बारो। बेखौ खाथ्रि बिबार होनो। मा बिबार होनो उन्दैफोर? खाथ्रि बिबार। बिराद समायना, उन्दैफोरबायदि समायनाखा। बिबारजों खनसे लाहरनोसै आङो। जोबोद समायदों नै खाथ्रि बिबारजों आरो बिबारजों। खोब समायसोदों। आदसा नोंथां, मैगंखौ दिनै खाफैना बोरै मोनदों? माबायदि मोनदों नोंथांमोना मैगं खाफैनानै? बिराद मोजां मोनदों। ओमफ्राय
नोंथाङा मा होनो बेखौ खैजिमाखौ नोंथाङा माबैसे जो जाखो माब्रै माबासो मादैया माबैसे जाखो आनैया नोंथाङालाय माबैसे जो जाखो माबा आमाया जो जायाखै नामा आङो मानैल' जो जादोंलै ओमफ्राय आखायाव मा लादों बे साना आदसा बेदरखौ जाखाबो बेफोरबायदिनो जायो बैसागु सफैनाय लोगो लोगोनो नै बेवहाय जोंहा तालिबाननि सासे मानसि दं हेवा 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 ह हेवा ह हे इयाव जों हलि ह स माने बिथाङा ओरैबायदि खाथ्रा रोखोमनि साइनानि बुङो दा थुख्रासे खनना होलाय साइनानि बिराद डेन्जार बिथाङा आइ आइ बिराद बे जोंहा आदाया मानसिखौ नुनायाव बिदि नुबालाय मा जानो बिहा ओरैबायदि हा दं जाय हायानाखि माने बिगायाव 20 लाख थाखा करोड़ थाखानि मालिक खिन्थु बे आदाया बिदिनो थायो आरो फिसा सानै दङ खोब मोजां मोजां फरायनाय सोलोंथाइ लानाय आरो बिथांनि फिसाला सानैयाबो हायार इडुकेसन लानाय बिथांखौ लेला होननानै बुङो खिन्थु आदाखौ नुनायाव बिदि नुनो हागौ आदाया सासे आबादारि मानसि खिन्थु करोड़ थाखानि हा दङ बे आदानाव एवल' हिङा हे हे होनदों बे हाङै दङ एसे होनदों माने एसे लोंदों होनदों आरो खोब गोजोनबाय रायजो राजाफोरजों जोङो आं फैफानानै मोजां मोनदों बेफोरबायदिनो आरो गोबां दङ रायजो राजाफ्रा ओरै खावसे दङ ओरै खावसे सौफैयाखैनो बिथिंजाय आरो खावसे ओरै खाहैना दङ दा जों गासैखौबो नेनानै लाना थांगोन जोंहा जोंनि सासे खोब माने मानिकपुर गामिनिनो सासे सुबुं जाय बिथाङा माने बहि लानानै मोनबैसे मैगं मोनखो गासै मैगंखौ मोनबैसे मोनखो परशुराम गासै 101टा जानांगौमोन मैगङा ओमफ्राय बेनि गेजेराव जोङो 98 मोननाय जाबाय ओरैनो मैगंखौ मा मैगंखौ लादों ओरैनो मोननैसो खोन्थानो हागोन ओरैनो जोङो साम लावथि दुमब्रु बिलाइ बिनिफ्राय पाकुम खुमका ओमफ्राय मानुमुनि सनापुलि रुपापुलि बिनि उनावहाय थाबाय बैग्रि बिजौ खानाय नुदों जार्मान बिजौखौबो खानाय नुदों आङो बिनिफ्राय मोनामदारि बेनिफ्राय नोरसिं खमा बिलाइ बिदिनो बायदि बायदि दा बुंजोबनो हानाय नङा औ जायखिजाया जोङो 98टा मैगंखौ जों दिनै खाबाय दाहाय आं रायजोनि न'खरफोरनि लिस्टखौ लागासिनो दं जायगाया फैयाखै बिसोरनि लिस्टफोरखौ लागासिनो दं परशुराम बसुमतारी ओरैजाय मैगं खाखांनानै गासिबो जिरायनानै दङ थांनो नागिरबाय आयाबो मा मैगं खाखा आयालाय बिराद 101टा खादों ना मोजां खाथारदों बायदि मोनदां दे आनैया मैगंखौ माखौ खाखो मेरला खादों 101टा नैयाव आरो गारि गंसे दंबावो आच्छा नोंथांमोना मैगंखौ माखौ खाखो मा मैगं खाखो खाबाय आरो खाबाय नोंसोरबा खादो जानो खादो नै ओरैजाय एकदम फुरा मादै जानाय बिखुनजो जानाय दङ गोबां दङ मानसिफोर खाबाय बेनिफ्राय नै दा थांसिगोन आंजों दंखायो दङ दे बिदिब्ला जोङो थांनांसिगोनलाय जिरायदो बावनो आदै आरो सासे थिखोबाव खोब मोजां आङो आच्छा सनामालि बाजै गय दंबावोमोन नामा आच्छा नैबे बाजैया जाहैबाय फाथैल' मोनदों नै बाजैया बे बाजैया देबोरगावनि क'क्राझार देबोरगावनि जोंबो क'क्राझारनिफ्राय बेवहाय क'क्राझारनि मानसिफ्रानो दङ बेनिफ्राय ओरैजाय फोरोंगिरि बिथाङा सासे सार बिथाङा जाहैबाय दा जोंनि मणिपुर गामिनि बैसागु फोरबो हान्जानि सेक्रेटारि
बिथाङा टेट फोरोंगिरि इनिफ्राय दङ आरो गोबां फोरोंगिरिफोर दंमोन आरो हजों माखासे जायगायावबो थाबोदों बेवहाय माखासे लिस्ट गोनाङाल' माने खानो फैदों गोखा गोखै बिलाइखौ बिदिबा थांसिगोन ना सार दे जोङो थांनानै जोङो दा मैगंखौ गाबोननि थाखाय सायनानै रेडि खालामखासिगोन जिहेतु गाबोन रायजो राजाखौ जों जाहोनांगौ आচ্ছা गाबोन माबायदि खुंनो नागिरदों नोंथाङा एसे बुंनो हागोन नामा बहुत हाबाफारि लादो हाबाफारिया जाहैबाय जोंनि गाबोन अमा बेदरजों लाबाय 300 केजि मोसानाय मुसुरनायबोथ' जागोन मन बिनि उनाव जोङो गोखा गोखै जों एवगोन एवनानै रायजो राजाखौ जों जाहोगोन आरो लोगोसेनो जोंहा गोबां मोसानाय मुसुरनाय दङ मोसानाय मुसुरनाय आयदा लादों जिहेथु जोंनि समाजखौ जोङो फोसाबलांनो थाखाय इयुन जोलैखौ जोङो हारिमुखौ लाखिनो थाखाय जोङो माने बे हाबाफारिखौ लानाय जादों खोब गोजोननाय मोनबाय नोंथांमोना नायलांबाय था बिदिनो गाबोनबो बे भिडिअआव नोंथांमोना नुगोन बे चेनेलनि गेजेरजोंनो जोंनि मानिकपुर गामिनि सेक्रेटारि बिथाङा मोजाङै फोरमायनानै होबाय जे गाबोन खोब आलासिफोरबो फैगोन जानांगौ आलासिफोर फैगोन बहुत जोङो आलासि लिंदों गोजान गोजाननिबो आलासि WSCनि चिफ बिथां मिनिसुर बसुमतारिखौ जों लिंनाय जादों बिथाङा फैगोन लोगोसे जोंनि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोर आरो गोरों सुबुंफोर गासिखौबो जों लिंनाय जादों बिब्दिनो जोङो गामाखालि बोसोरावबो बहुत माने मोजां माने रोखोमैनो जों खुंबोबाय थादों आरो गोबां फुरथिबो जायो बिब्दि जोङो गामाखालि बोसोरबो जोङो गामि गोजायैबाबो जों गोखा गोखैखौ जों जानो थाखाय खाफैयो बोसोरफ्रोमबो बिब्दिनो बयबो जोङो मिनि खुसियै रंजा बाजायै जोङो हारिमुखौ फालियो आरो जोङो गोखा गोखैखौ खाफैयो बिब्दिनो जोङो गामियाव थांनानै बोराय बुरि गथ' गथाय सेंग्रा सिख्ला गासैबो जयैनो जोङो बोसोराव बे गोखा गोखैखौ जायो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम रायजो राजाफोर नै जों गासिबो गारि गरा गासिबो थांनो ओंखारबाय गासिबो मैगं खानायफ्रा गासिबो ओंखारजोब्बाय आंबो थांबाय दा जों गोखा गोखै मैगंखौ बेवहाय जाहोनो थाखायनो खाना लायदों बै नै नोंथांमोना पेन्डेलखौ नुहुरखाबाय बे पेन्डेलावनो जोङो गाबोन संनानै जाहोगोन रायजो राजाफोरनो गुबुन बोसोरफोर बायदिनो बेवहाय सानजारि नोगोरनि जानानै बैसागु बिदाय नङा बैसागु बरायनाय हाबाफारि बे बैसागु बरायनाय हाबाफारिखौ गाबोन लादों बे जों गामिनि गेलेग्रा फोथार बेनो जों गामिया बेवहायनो जोंनि सानजारि नोगोरनि बैसागु बरायनाय जानाखि फोरबो बे बैसागु बरायनाय फोरबोखौ बेवहायनो गासै 101 मैगं बेवहाय दंजोबो बेखौ सायगासिनो दं नै आरो बस्थायाव दंबावो नै बस्थानिफ्राय बरनबावाखै मानिकपुर गामिनि जोंना आइजो माहारिफ्रा बे मैगंफोरखौ सायगासिनो दं नै हो लिंहरा नि र'